दफानि बागै लांमारलांनाय बीर विक्रम जमातियानि थै गोथार थैमानि फिल बा चिसा बिसि पान्दा पालायखा तिप्रा मथा अ सालो तिप्रा मथानि लुवाजि मुंबाय टिलियामुरानि गाय रेंखो खाम कामिबो संताजाक पान्दावो नारवायंगै थांगै मानजागिखा टिटिएडिसिनि सीएम पूर्णचंद्र जमातिया टिटिएडिसि रोंबेदकनि ईएम रवींद्र देबबर्मा तै शाकदुक बेदकनि ईएम कमल कलयनो खबै कचाम ईएम चंद्र दैरुपिनि नो खबै तिप्रा मथानि प्रेसिडेंट विजय कुमार रांखल बाहायनो मानजागिखा कक नारकनाय रक जतनो 6 नवेम्बर 1947 बिसिओ आजायनाय बीर विक्रम जमातियानो बिनि बुथारजामनि साल 10 मे 1973 अ साल बेलायखे बमाहायके वानमा सिंचा तै तामोसों आरो स्रोंनानां तै बाहायके बनो खायरकनाय अ ककरनो तैनो कक नारकलायखा मानजगनाय नारवायरक जों फाय बनो खुलुमनायनि गेजे सुजुग मानबायखा सुजुग खाय बेबायखा दिन सालगलायनो हागिया आं ताकलायबाय हयतोबा आत्माखौ सारून खाना और फाय मा खुलुमनायनि कवरेज मा खायबायमानि सेमान बाय ताकलाय सिमिनो वाथे गलै आये आगे बसर जतदिन आं फैखे ततदिन वाथैनि और कफि सालायनिया वाथै फैनायनि तमाने जागाखौ एसे मान लायो आसुके वाथै गोबां सेमान बाय ताकलाय हिते वाथै फैलिया अब तेलेमुरा कैसे एमन उर्बहर जागा आसुके हाकाहाम और जातीयतावादी आंदोलननि मेन पटभूमि और थेकेनो तिनि त्रिपुराओ जातीयतावादी आंदोलन चासाओ सेंसाओ हरचुगो और सिनि काहाम लीडर आश्रय थायो अब चीनी अकरा रमेथानि जों खानाका जों अबनो साइबो मांखा मीडिया कंफ्रो बां गोबां बररक बाय चीनी और गोबां लांमा चौदा चीनी ताबो गिरगी खुलुम जमातिया हंदी सुखमय दे बर्मा हंदी DSF नि प्रेसिडेंट कल्याण बरो आनि एरियावनो बरो बुथारलाक माने अबाय गोबां बर दफा हानि बागै और लांमा रिदा ओ हा बेलायखेनो चीनी जातीयतावादी आंदोलननि बागै समा इंस्पिरेशन समा उद्बुद्ध खायता थांलो इ आशेव काका कृपा पूर्ण कृपा सालांखा आगियाव जे रसा मुरसा लायखे तंलाय सिमाया खातांलाय मखर मुखियाव लाय काबलायो तब जातीयतावादी आंदोलन जानो तामदाने हायिन थांका दफानि प्रति जाने बबाहाय बरमुनि सरमनि बखां थांका खालियाव माने जे कम लायखा खासा माने जे कम लायखा सिने नुगे र कम खाबा घटना नंगो सिने नुगे र काहाम के बनो उपलब्धि खाया अबनि इम्पोर्टेंट बुझिया हा किफिली माननानि हानि समस्या समाधाननि न एकमात्र लामानि दिन आइडेंटिटी नारनानि के ओ हा से मे अबनो हयतो बासिनि बररो काहाम के उपलब्धि खायने बागिनो जों तर गायते चिनि थैगोथार थै थांनायावनो जों पावै थांलायो मयतो काहाम के मानलाया चिनि बरमन सुखमय बरमा थै थानांगौ बेसेबो मान थांजावो बर बांलाय मासे 15 जना 16 जना खासे पाइले अथच बजे आगे बोसोर चिनि दफानि बागै चिनि तेग्रा सारनि बागै आबो अनि इम्पोर्टेंट किन्तु आफर जे आंदोलन खाने चिनि बिकेसा संहाय तब चिनि बरमना रवींद्र बर्मा संहाय तब चिनि अरो रंजित कुमार बर्मा चिनि भर्नो सिंह जमातिया संहाय तंलाय बर बुझियो कि जों के लिया करे कारक बा जों अफर नुबे 73 अबा जों जाजाया ख 73 नि घटना के ताबो जों एकटा पर्याय सफायजा जे पर्यायखा जों ताबो आगिने हाय communal feeling त्रिपुराओ कमन थांगानो आगिने हाय वानसा त्रिपुरा नांलायमानि तावलायमानि फुलायमानि फिसा कमे थांगा कमे थांनायनि कारण ताम साइजेमा कमे थांनायनि कारण मोनसे जों थांजानायनि कारण ताबो बर मुखिरिखा बरनो खरजाना रं थांगे ताबो जुदा सिचुएशन आसायने बर थांजागा थांजान लायजा तैगमन
सिचुएशन आजायनाय हास्तेव तंमु हालत हामियांनाय बर'बोता बुजि थांगा फले जेमा तांसिनि बर'नो रंगा गैया तांगा गैया बुगा गैया तौगा गैया ताबो वान सबै चिन्ता भाबना खाय ताबो मारो मा खायो आबल बाय ताबो अनेकता थांनाय बिगत 4-5 বছর বা 6 বছরও অভাই ঘটনাবো অনেক কমखा কমিनो যেটা এন্স চিনাবো কমে থাকা অব একমাত্র চিনি বুবাগ্রা जों জাতীয়তাবাদী যারা আন্দোলন খাইনে রাজনীতিপ্রাসার বুবাগ্রাनि কবে जों थामसाव खायमानि बागै ও সিচুয়েশনে जों তাবো সকাইনা সম্ভব এই বলে जों চিনি ও আন্দোলন তাবো বিক্রম জমাতিয়া সংহাই থৈকথাरै थांनायनि आन्दोलन যতদিন जों मुइतखाय दंनाय যতদিন চিনি सिग्लारन চিনি नेक्स्ट जेनारेशन যতদিন जों आबन प्रचार प्रसार बाहायकेव हा कमाखा चिना स्वाधीन त्रिपुरा राजारनि हा तमनि बायके हा कमाखा बायके वानजिरगोर सरगा टिएमओ हजार ओ जागाव पलनपुर टिएम खैजाका तेलमुरा टिएम खैजाका शरणार्थी टिएम आबनि परे चिनि हा बाहाय कमाखा बाहायके बम्बे मानि लैंडिंग एक्ट 1968 সম্ভবত 60 नि बम्बे मानि लैंडिंग एक्ट बाय आफ्रो बुझिलायो बाहायके बम्बे नि मुंबई नि कायसा आंदोलन इंडस्ट्रियलिस्ट नि कायसा आंदोलन मते नाहालायो चिनि थैथानाय एनसी दे बर्मा तीन बिगेरां प्रसाद तेबो ते तंनाय र चिनि बिगेरां प्रसाद तो बनि दत बार फायां बनि बासन खानाव खोयनि सिनियो तेलेमोला हिमना हरायति तिखे हिमलाय आगे चबा खायने र तो काजे आं साना नायनायखौ अबनो चिनियो जातीयताबादी आन्दोलन ते बुसिलंना नांखौ जों जतदिन थांजा दंनाय जों सुरक्षित दंनाय जों सेफ दंनाय चिनि हालतनो किफिले माननानि लामा एकमात्र थांखासै जों फाय बनो खुलुमनायनि गेजेरजों सुजुग मानबायखा सुजुग खाय बेबायदि दिन सावगारिनो हामिया आं ताकलायबाय हयतोबा 8-9 बोसोराव खोना और फाय मा खुलुमनायनि कभारेज मा खायबायमानि सेमान बाय ताकलाय हिमिनो वाटे गलै आय आगे बसर जतदिन आं फैखे ततदिन वाटेनि और अफिस हायनिया वाटे फैनानि तमाने जागा गलै से मानलायो आसुके वाटे गोबां सेमान बाय ताकलाय हिके वाटे फैलिया আর তেলেমুরা কাইছে এমন উর্বর জায়গা আসুকে হাকাহাম আর জাতীয়তাবাদী আন্দোলনে মেইন পটভূমি অরণ্য থেকেও তিনি ত্রিপুরাও জাতীয়তাবাদী আন্দোলন চাষাবো চেংসাবো হরচুগো অরণ্য সিনি কাহাম কাহাম লিডার আশ্রয় ফাইও আবার চিনি অকরা রমেথানি जों खानाका जों अबनो साइबो मांखा मीडिया दंफोर बां गोबां बर'रक बाय चिनि और गोबां लांमा चजा चिनि ताबो गिरगिरु जमातिया हंदि सुखमय दे बर्मा हंदि डीएसएफ नि प्रेसिडेंट कल्याण बर' आनि एरियावनो बबो बुथारलाक माने अबाय गोबां बर' दफा हानि बागै और लांमा एदा ओ हा बेलाय खेनो चिनि जातीयताबादी आन्दोलननि बागै चला इंस्पिरेशन चला उद्बुद्ध खायता थांरो इ आसेउ काका कृपा पूर्ण कृपा सालांखा आगेव जे रसा मरसा लायखे तंलाय सिमाया खातांलाय मखर मुखियावलाय काबलायो तब जातीयताबादी आन्दोलन जानो तामनानै हायिन थांगा दफानि प्रति जाने बहाय बरमुनि सरमनि बखां थांगा खालियाव माने दे कम लायखा खासा माने दे कम लायखा सिने नुगे र कम खाबा घटना नंबर सिने नुगे र काहाम के बनो उपलब्धि खाया अबनि इम्पोर्टेंट बुझिया हा किफिलि माननानि हानि समस्या समाधाननि न एकमात्र लामानि दिन आइडेंटिटी नारनानि के ओ हा से मे अबनो हयतो बासिनि बर'र काहाम के उपलब्धि खायने बागिनो जों गायते चिनि
थैगोथार थै थांनायावनो जों बावै थांलायो मयथ' गाहामखे मानलाया दिनै बर'मानो सुखुमैदा बरमा थै थानांगौ बेसेबो मान थांजावो बर' बांलाय मासे 15 जना 16 जना खासे पाइलाय अथच बजे आगे बोसोर दिनै दावहानि बागै सिनिति क्लासारनि बागै आबो अनि इम्पोर्टेन्ट किन्तु आफर जे आन्दोलन खाने दिनै बिकेसार संहाय तब दिनै बरमरां रवीन्द्र बर्मा संहाय तब दिनै अरो रंजित कुमार बर्मा दिनै बर्मा सिंह माथिया संहाय तंलाय बर बुझियो कि जों हिंखे रिहा करे कारक बा जों अफर नुबे 73 अगस्त न जाजाया ख 73 नि घटना के ताबो जों একটা পর্যায়ে সবাইটা যে পর্যায়ে था जों ताबो आगिनाहाय कम्युनल फिलिंग त्रिपुरावो कमन थांगानो आगिनाहाय वानसा त्रिपुरासा नांलायमानि तावलायमानि फुलायमानि फिसा कमे थांगा कमे थांमानि कारण ताम साइजेमा कमे थांमानि कारण मोनसे जों थामजामानि कारण ताबो बर' बुखिरिसा बर'न फरसाना रं थांगे ताबो बे जुदा सिचुएशन आसायने बर' थांजां लायजा तेगमन सिचुएशन आसायने हास्तेबो दंमोन हालो खामियाने बर' बता बुझि थांगा फले जेमा तांसि बर' रंनो रंगा गया तांगा गया बुगा गया तोगा गया ताबो वान सबै चिंता भाबना खाय ताबो मारो मा खायो आवल बाय ताबो अनेकटा थांनाय विगत 4-5 বছর বা 6 বছরও অভাই ঘটনাও অনেক কমকা কমিউনিল যেটা এন্স চিনারও কমে থাকে অব একমাত্র চিনি বুবাগ্রা जों জাতীয়তাবাদী যারা আন্দোলন খাইনে রকম ত্রিপুরাসারও বুবাগ্রানি কবে जों थामसाव खाइमानि बागै ও সিচুয়েশনে जों তাবো সকাইনা সম্ভব এই বলে जों চিনি ও আন্দোলন তাবো बिक्रम जमातिया संहाय थैगोथारै थांनायनि आन्दोलन जतदिन जों मुइतखाय दंनाय जतदिन जोंनि सिगाङावनो जोंनि नेक्स्ट जेनेरेशन जतदिन जों आबनो प्रसार बाहायकेयाव हा कमाखा जोंना स्वाधीन त्रिपुरा राजारानि हा दंमोन बायके हा कमाखा बायके वानजिरागोर सरगा टिएमओ हाजार ओ जागाव पल्लनपुर टिएम खाइजाका तेलमुरा टिएम खाइजाका शरणार्थी टिएम आवनि परे चिनि हा बाहाय कमाखा बाहायके बम्बे मानि लैंडिंग एक्ट 1968 सम्भवत 60 नि बम्बे मानि लैंडिंग एक्ट बाय आफ्रो बुचिलायै बाहायके मुंबई नि कायसा आन्दोलन इंडस्ट्रियलिस्ट नि कायसा आन्दोलन मते नाहालायै चिनि थैथानाय एनसि दे बर्मा तीन बिगेरां फलसार तेबो जे तंनाय रक चिनि बिगेरां फलसार तो बनि जत बार फायां बनि बासन खानाव खोयनि सिनियाव तेलेमो रायजिमोन हराय तिके हिमलाय आगे चबा खायने तो काजे आं साना नायनायखौ अबनो चिनियाव जातीयताबादी आन्दोलन ते बुसिलंना नांगौ जों जतदिन थांजा दंनाय जों सुरक्षित दंनाय जों सेफ दंनाय चिनि हारावनो पिपिले माननानै लामा एकमात्र थांसासै आनि बागै चिनि दखानि बागै जबा खायै दै थांजानाय बे बिक्रम जमातियारि सिमानि साबने जों जिखौ टेलिभिजन दिखानो बालायलायै मैथ' खायलायनायनि बागै गासैनि ज' लोगोफोरावनो सिसारनायनि बागै साथियाव मोनगामानि बागै और जे कमिटी दंनाय प्रिपेरेटरी कमिटी बरनो हाबाय मायावखारो ते फाइनि साबो जों बाहायकेबो जोंनि ओ महाराष्ट्र नांनाय प्रग्राम न जों ते गथ' ते नायथक लायो जों खायनानो अमावबो जों मास्टार खालायनाय जोंनि एम अलरेडि साइथांहा जों गोखां साल और जागाव गायसा कमिटी हल खालायनाय बागै वानसुइ दंबो जों जे मानसा दायदिनो खालायनाय जाते गोसखांनि प्रग्राम दबो जों हम हायके कस्तके खालायै अने जा हम हायजा जों मा दंमोन नालायखा जों जतनो और फाइने दबके सिजा बुसिजा जे बिक्रम जमातिया जोंमानि बागै हाय थायो थैथांखा
orangnya boni kota songai boni parang borok okra boni family borok hanai 2 বছর 1 বছর আগে বিসং খাইফ্র সাওয়াই খনা রখা বসু মানে অজরাও जों अमहाय फिलिम अमहाय उमै थांखा गतना उमै थांखा जे सिनि दफानि बागै आफ्रोनि सिनि जों आसाया खसानि जे सिनि हानो इफिरि नानि बागै जे जबा खाइनि 1973 नि जराव जेबाबे जागरते थिका जेबाबे सिसारोनि बागै जबा खाइका मजों तानि जुबावनो नेक्स्ट जेनेरेशन नो जों बनि जे सामखां खामानिनो जों इंस्पिरेशन मारनाय मासिरनाय जे हानि बागै दफानि बागै बसबा खाइथांनानै बनि आइडियोलॉजी बाहायदो बनि नाहर मुतमाबो बला जों जत ताबनि ट्राइबनो जों सिरलिना दानि हे ताबनि ट्राइबआव मैक्सिमाम सिया हा बाहाय हो दफा तमा हो माने गोबां बर' लोग जे साइमे ताब आसु अमहाय सिचुएशन मा कमानि बर'नि जबाबाय बर'नि सामुंबाय जों अमहायखे ताबो मा कमानि न गोबां लोगो साइमे दिनै आजराव 1973 नि सिगांनि सिनि जबा खाइयो जे अमहायखे संग्राम खाइयाखे जों ताबो अमहायखे मा खालामदे जों कल्पना खाइनाय जे अमहायखे जों मा खालामब्ला जुदि बिल बिक्रम जमातिया हाय तेबो गोबां जोंनि एडिसिन बाबो जबा खाइनाय नैनि सामचरण त्रिपुरा नैनि रवीन्द्र देवबर्मा हरिनाथ देवबर्मा जों गोसोखाङो दं बिकेसा जोंनि जगदीश सार बर' हाय आसोल नेता काहा जबा खाइया होनखांखे जों ताबो एडिसिबो मांगला एडिसि मावै ताबो जों आसोल निरापत्ताखौ मा दंब्ला ने जों तेबो अमनो ताबोनि जेनेरेशन दंनो सिरनानि नांनाय जोंनि नियम साइथांखा अलरेडि जों आगिनि हाय ताबो आसोल कि बर' कुनो जागाफोरनो ओंमानि नांलिया जों थांसा माने बाबो ताबो जों थांसा गैयानि ताबो जों थांसा दंयानि आगरतला हाय उदयपुर हाय नि दलनगर हाय वथिनि तिप्रासानो बाहायके बर' बासा बर' दं जोंनो अम खाइनायखौ जों कल्पनाफोर खाइनांला ताबो जोंनि नेशनल हाईवे जोंनि गामि दैमा थाङो रेलवे जोंनि गामि दैमा थाङो जों यूनिटी तंखांगे बर'बो मामा संनाय हायसि जत कम्युनिटी निवरनो थुं हायाबोनिया थुं काहाबोनिया हायसि जे हायावा संनाय दं बर'फोरनो मा गिलिनाय हायसि ने जों जोंनि थानसानो तेबो राग मा खाइनाय जों ताबो बिल बिक्रम जमातिया बनि नाहर मुनो जों खाइनाय जेनेरेशन नो तेबो काहाम के सावै मा खनाय ते तुमानि बाबै बसहि तुमै थांखा तुमानि बाबै थैमा थांखा जे बड' फाइनि बाबै जबा खाइबै थैखांनानै गोबां ताबो फानि जिनि क्लासानि बिसिङाव बिक्रम सभा बहिथिनाय दं जों 5 বছর 6 বছর आगे जों फेसबुक स्टेटास दंखाके जोंनि थैखांनाय शहीद जोंनि बिक्रम जमातिया न जों खुलमा जानाव अमहाय दं फेसबुक जों दंखाके कमेन्ट थायो सबाबो बिक्रम बदमा खाइथा गोबां मानसिया ताबोफोरनि दं ताबोनि जेनेरेशन दं ने जों दा बिसेसके अरब प्रिपेरेटरी कमिटि दंनाय बर' खाइनाय साल' जतनि जुबा जतनि साहाय्य लावो बाहायके तेबो काहां के लाइफाव के प्रोग्राम खाइले टोटाल जेनेरेशन नो सिरवानि बागै जों प्रोग्राम मा खाइनाय जेरै एडिसिनि हाफान निफाति जों जे प्रफोरनो जे मामानि जों जुबा खाइयो गोसखाङावबो खाइनाय अमहाय जोंनि दफानि बागै तानखानाय नो जोंनि एडिसिनि जों जे प्रफोरनो दं आं गासै पौसालिया आं मत दुख आगे तेलंगाना बुझे तंखता तो अनेक करुसिया कुइला तेलंगाना वो एस रिजर्व तो मनीष रवि देव रानखल कुइले मन करे तेलंगाना कुइला अनंत हरिजमातिया 1972 बर' एरिया बच्ची जे पिछला जो अनंत हरिजमातिया
Jadi kemana orang ni ratu ni buka? Kan okoi kemana mati ya? Semua orang mati ya. Dia berdoa koloi. Tidak berarti kan, mama rogi mati ya. Orang ni semua itu, bahasa itu tahu kan mampu. Orang itu Robindro. Orang amalo, asal kita lagi orang di bawah itu, langsung cerai, kasih do. Tapi ini kamu kesen JS punai, bila itu mati ya, semua orang pas. Mau seperti itu, mau seperti nama lain. Kesen, anjurawo, osara, UJS belai, tuh hai kau. Tekun puri. Mana asal ke adorau, serangga itu manusia. Apa nak buat? Buat itu. Anda semua sekali bahasa ini. Di sini tu semua dia jawab dia. Kalau ni lipsy. Jadi parawo, di kampuyo, berkongres kita berkongres saya kenapa? Tahu kamu kerja pun misalnya. Bermula mana? Adorau, UJS di piano. Jadi parti itu sih kita tahu dua nama. Mana? Sebab kita berapa? UJS blind ni parti di sini. Orang itu kongres lagi ada dua juta. Para problem, let ni kita berapa? Kudo kena sih kena orang. Mor perane, hotel ni orang tangga hanya yang kuai. Ini kita tahu le. Hopung masih berapa? Timpa. Oh berapa ke? Hari-hari mas kau beliau. Tini plek bicara lain kan kalau kan. Terus kali punya Hindi sendiri, mall perane hotel ini, perai pasal sesuatu orang. Tini perai belum, korsi iya. Baik, kali pun plek kita sensi. Oh berapa? Tahu tentang berapa? Hari-hari dua mas para beliau. Orang asal kerja itu pada orang biru agama dia. Angkor life itu sebenarnya, mau boleh kerja berapa? Bekerja kabut, ini life itu apa? Mau itu buih dari sambal kerja kami. Boleh boleh, otak ini berapa? Betul. Boleh tahu berapa? Boleh kerja lagi, berapa? Orang hebat itu tentu. Betul saus. Boleh kerja lagi sih. Boleh apa? Boleh apa? Boleh tunggu. Asik jangan kurang sini. Boleh bagi angkat mana di sini boleh. Boleh kuilah sampai trigo. Hado sana tambah ni, bos boleh trigo. Mati itu. Jadi telemaro ऐसे ज़्यादा और मिनी की प्रॉब्लम है बड़े गोरों के लिए telemaro तो बहुत फन गोरों तुम मैं ख्वाही तो करे telemaro साथी साथ करो सारा ब्रांडों फन गोरों तुम Dekorma, Jomatia, Rian, Poloi, Kaipeng, Rangkol, Sakma, Molson, Mok. Mana jod mana? Oh, kita harus habis apa? Bos sekali. Bos otip je. Plus, nationalist minded orang. Kita mana bisa tahu? Jadi, suni boleh serap, suni saya mana? Jauh boleh serap saya mana? Ini pikiran orang bisa betul, amruk tu berarti master tu berusi. Bapuila kita lagi pikir anggun nak satu. Bapuila usus itu tu 3-4 bokroka di dunia. More para kroka, rodani kroka, tiga kroka, emor kroka. Apa pas base angkut satu. Bangla boleh tu ni, Bangla ya kan? Boleh dake baik, mungkin dah boleh tengok. Karena orang jauh bukan. Kelas 3 orang Bangladesh. Kelas 3 yang lain English kursus ni kelas 1 tham board ni. 93, 94. Oh itu. Orang hai ada jaga. Aku pernah nari macam mana? Tahu ni sih kalau semuanya nuklia, Syria, semua modern ni berapa? Semua bukan nuklia. Telemon hai jaga rawo, angkat itu torpedo. Jadi kalau ini orang masih juga,
Tini puro kiri makere. Nau sama suatu para pun cuma ada bel, ada kolor, ada dekorma. Do tor padaro, tini puro masuk. Sebenarnya tini sekarang, oma es gereza. Tini si MLA. Masalah aku saya pas lagi Robiran Kol. Tahu kamu es MLA. Orang dohri cuma dia MLA. Orang kapan nih? Botin gusti lagi. Orang si MLA kamu tak? और जाने तेलुगु में जाता है सर कोई नहीं है किसी भी तरह का और वो बोले किसी का है इवन किसी समापन दिवरा और बोले स्कूल बोले से वो पंजाब और बोले स्कूल जाए लो मोर हाई स्कूल अने वो टीचर और भाई वो यूजर्स समझो भाई बोले मार्केट वो टीचर हो जाए हमारा इतिहास angkan namanya itu boleh pun nanya kan jangan itu mama ni hari sahaja ini film orang mau dibangun ni di video kayak itu bahkan nanti plus movement kisah movement orang cek dah sekali mana UGS baru started pada 1996 98 atau UGS আমরা হচ্ছে আন্দোলন তিনটা চারটা ইস্যু তো Hostan to dami pura cuma mana? Bidesi kita orang lain ni, ilana partner ni, edisi council mas nama ni, orang dah kecil tu mana? Hostan to dami pura, national legal land, kini dah ada sehingga mana? Orang thoki na mana? Orang kifil mana? Orang kaya cint nabi, orang dah ada ni pura, sulit. Boleh bagi angkat tu, kini si kalau ini next generation to ini butuh jibi anggrek kisi katanya ini orang ni cuma dorkar ini dolis full power tu jauh mak angkai sebagai speed sebagai anggola ada usai kan boleh tak semua ibarat orang kama ini tu net itu ni kalau sudah ada dah dia sudah ada ini orang jadi orang sekarang usiknya tak ada usang kan sudah jawab dia anggola lama tu baru ni city semua ada kan ऐसे तो वो आलादा बड़े संग्रामों थी मेरे बड़ी इतिहास मैंने ने बुद्धू ले लो सोई सात कानी जागना भी ताऊ मिसियो पूरा दरार नहीं था जो तो वो स्पेस में लो मुक्ति कहीं और कहीं बातें